दिनैनि तारिखाव आदिबासी एकर्ड कार्बी एकर्ड डिमासा एकर्ड आरो रिसेन्टलि आल्फा एकर्डआथ' 2-3 मासनि खोथा जायफोरा 1-1.5 बोसोर जाबाय बा 2 बोसोर जाबाय बै एकर्डफोरनि कुनु मोनसे दफायानो दा माने इमप्लिमेन्टेशननि प्रसेसआवनो खाराखै चेलेन्जिं होननानै आं बुंनो सानो आरो बिनि थाखाय जथेस्थ बार्गेनिं केपासिटि बार्गेनिं पावारा मजबुत जानो गोनां जायो गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलावनो जा बा हारिनि खौसेथिखौ स्टेन्ड होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि लेभेलाव जोङो प्रेसार होनो हागोन बा जों जि लेभेलनि प्रेसार होबोबाय थादों बे लेभेलावसो एकर्ड इमप्लिमेन्टेशना आबुङै मोनसे रिजाल्ट जोङो मोनहैगोन आबुङै 100%नि बाथ्राखौ बुंदों आरो जिखिनि मर 39 जे पावार एन्ड फांसन बे मोननायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों नाथाय दिनै फैयै फैयै 4 बोसोर आबुं जाबाय मानि थाखाय एसेबां गोबाव लाखो बर' हारिनि धैर्य बर' हारिनि इउनिटि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनो रोङै जासे जोङो जिरायनाय गैयाजासे सरकारखौ प्रेसार होनाय सावरायनाय आरो टाइम टु टाइम जों सरकारखौ रिमाइन्डार होदों आरो जों खुद्रिदोंबो आरो माब्लाबा जों आन्दोलननि खोथाखौबो जोङो माने पाब्लिकलि मिडियायाव टकनि बेलायावनो होन बा मिडिया लेभेलावनो जोङो बुंदों जे जुदि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेशन जायाबा अमित शाह बिथाङा खोथा होनाय बायदि माने 20-24 2024 बे जि खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन एकर्डनि टाइमाव तारिख कमा फुल स्टपनि खोथाखौ बुंदोंमोन जों बेबायदि सरकारखौ प्रेसार होबोदों जायनि थाखाय जोंनि एकर्डनि क्लजफोरा गासिबो क्लजआनो दा माखासे प्रसेसआव माखासेया कमप्लिट जाबाय खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि फुंबिलिनि गासैनिसिमबो नैबे समाव बिटिआर हालामजों लोगोसे आसामनि रायजो राजा नोंथांमोनखौ बे समाव गिबियावनो खुलुमनायखौ जासिबाय दिनै मोगा-मोगि आयदा लानो नागिरदों नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2020 इं मायथाइनि 27 जानुवारि बे जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया जानानै थांदोंमोन आरो फैयै फैयै दिनै 4 बोसोराव आगान होबाय आरो बेखौनो दिनै क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय क'क्राझार नोगोरनिनो ग्रीन फिल्डआव दुलाराय बर' फरायसा आफादा फालिगोन दा बे असिलायैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां दिपेन बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव दङ बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो नाजागोन गिबि गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायना लाबाय गोलाव आन्दोलननि उनाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया जानानै थांबाय थांनाय 2020 इं मायथाइनि 27 जानुवारियाव फैबाय थानाय समाव जा सिगांनि सम दा बेहाय बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे माने दफा बे दफाया खायसे खायसे मावफुंजाबाय आरो आद्रा दफा दंबावो दा बेसेबांसो नैबे समाव दिनैनि खालाराव माबायदि मावफुंजाखो गिबियावनो आङो फिन खेबसेबाव गासै बर' आइ आफा रायजो राजा बड'लेण्डनि आसामनि बर' सुबुंफोरनिसिम बिटिआर गोजोन गोरोबथानि बे 4 बोसोरनि समाव बा सानाव गासैखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोरबोनि खुलुमनाय हामलायनायखौ आं जासिहरदों लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउमानिसिम आलो गोजोननि थाखाय आनान गसाइयाव आर'ज गाबदों गासै एबसुनि बिएलटिनि आरो एनडिएफबिनि मुंख्लं 5,000निबो बांसिन बिथांमोननि जिउमानि आलो गोजोननि थाखायबो आङो आर'ज गाबबाय थारैनो दिनैनि साना जोंनि थाखाय मोनसे हिस्टरिक आरो मोनसे रिमार्केबल दिनैनि बे सानावनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्ट बा बड' पिस एकर्ड बे जानानै थांदों भारत सरकार आसाम सरकार एनडिएफबिनि मोनब्रै आफाद एबसु आरो इउबिपिअनि गेजेराव आरो बियो मोनसे जारिमिनारि आरो बर' हारिनि मोनसे गिदिर मोनसे थांखि आरो बे थांखि आरो जोंनि जि अबजेक्टिभखौ लानानै दुलाराय बर' माहारियानो मोनसे आसानि आरो मिजिंनि जौगानाय आरो जोंनि थामोनथा रैखाथिनि जि मोनसे अधिकार बे अधिकारखौ लानानै सिमां नुदों आरो बे एकर्डनि गोबांथार दफायानो दिनै मोगथाङाव मावफुंजाबाय माखासे दफाया मावफुंजानायनि प्रसेसआव दङ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै ग्रीन फिल्डआव फिन खेबसेबाव 10,000 सुबुंनि बाहागो लानायजों एकर्डनि जायफोरा सिगनेटरिमोन आरो जायफोरा स्टेक हल्डार जायफोर अर्गेनाइजेसनमोन एबसुनि आगुनि दैदेनगिरि बा एनडिएफबिनि आगुनि दैदेनगिरि इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव एकर्डनि एचिभमेन्ट आरो बे एचिभमेन्टखौ लानानै बर' हारिनि
माने जि गेरेमसा माहारि दानांगौ भाइब्रेन्ट कमिउनिटि दानांगौ बा पिसफुल जि मोनसे बड'लेण्ड जि दानायनि जि मोनसे मिजिं आरो जि थांखि बेखौ मोगथाङाव जोङो पार्मानेन्टलि बोरै लांनो आरो फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' माहारियानो बे एकर्डजों जोङो मोनसे जौगा हारि हिसाबै थांना थानायनि जि सिमां बेखौ मोगथाङाव जों जाफुंनांगौ आरो बेखायनो जोङो बे गोरोबथानि सेलिब्रेसनखौ खालामदों आरो सेलिब्रेसननि गेजेरजों सरकारनिसिम आद्रा थानाय एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखायबो मोनसे आपिल अट'मेटिकलि बेयो मोनसे प्रेसार जों खालामनाय जा दिनैनि नोंथांमोननि जिखिनि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै जिहेतु 3 बोसोर आबुं 4 बोसोर आबुं जानो थांगासिनो बा दिनैनिफ्राय जाबाय दा बे बिथिङाव दिनै बबे बबे जायगानिफ्राय नोंथांमोना बे हाबाफारिखौ लागोन दे बावैसो समनि उनावनो जिहेतु गेदारिंआ जानो थांगासिनो बेवहाय मिरुनिफ्राय बबे बबे जिल्लानिफ्राय बेवहाय बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफाद हिसाबै आरो क'क्राझार जिल्ला चिरां जिल्ला जथायै जों खुंगोन आद्रा थानाय जिखिनि जिल्लाफोर दङ जोंहा चिरां बाक्सा थाबाय तामुलपुर उदालगुरि सनितपुर बिश्वनाथ गासै आसाम नाङै जिखिनि जिल्लाफोर दङ बे जिल्ला आफादफ्रा गावबा गाव लेभेलाव जोंनि मेलेमजिबि जोंनि रायजो राजा सुबुंफोरनि बाहागो लानायजों एकर्डआ बेसेबां मावफुंजाखो आरो आद्रा बेसेबां दंबावो बिनि सायाव क्लियार काट रायजो राजानो मेसेज होगोन आरो बयनिबो जि मदद आरो बयनिबो जि मोनसे एकर्डखौ लानानै जि बयबो खौसेयै जुजिनायनि जि मोनसे मोन्थोर बेखौ लानानै खौसेथिनि मोनसे आवाज हिसाबै बा बे एकर्डआ जाफुंसारनांगौनि थाखाय जोङो जिखिनि आरो हाबा मावबावनांगौ आद्रा थानाय जिखिनि दङ बिनि थाखाय जों बयनिबो मदद आरो सुबुरुनखौ जों हास्थायगोन सिमा बारायनायनि मोनसे थि जिहेतु सानजा फारसे सिमा बारायनाय थि रोखोमाव जायाखै होननानै बुंबाय थादों दा बे बेलायाव माबायदि आपडेशन जानांगोन दा गुबै बाथ्राया जाहैबाय जे नैबे एकर्डआव बर' हारिया दासिम 2020नि 27 जानुवारिनि बड' पिस एकर्ड बा बिटिआर एग्रिमेन्ट 6थि फारिलाइनि बे बिथायावनो खालामनाय जादों 2003आव बिटिसि एग्रिमेन्ट खालामनाय जादों पिएलटि आरो एबसुआ रायजो राजाया मदद होदों 93आव एबसुआ बिएसि एकर्ड खालामदों आरो नैबे एकर्डआव एबसु एनडिबि इउबिपिअ सारा जुदि आसामाव नायोब्ला बा नर्थ इस्ट इन्डियायाव नायोब्ला जे जोंनि एकर्डनि उनाव आदिबासिनि एकर्ड जादों जोंनि एकर्डनि उनाव कार्बिफोरनि एकर्ड जादों डिमासाफोरनि एकर्ड जादों आरो दाख्लैबावै आल्फानि एकर्ड जादों आरो मणिपुरावबो एकर्ड जादों मिज'रामावबो एकर्ड जादों लोगोसेनो गार' मेघालय एकर्ड जादों दा बे गासै एकर्ड जि 9टा एकर्ड जादोंमोन एग्रिमेन्ट बेनि जुदि इमप्लिमेन्टेसन जि मावफुंजानायनि पइन्ट अफ भिउ जुदि एनालाइज खालामोब्ला कम्पेरिटिभ स्टाडि जुदि खालायोब्ला बिटिआर एग्रिमेन्टआनो बा बड' पिस एकर्डनि जिखिनि दफा बे मेक्सिमाम लेभेलाव दा माने मोनसे मोगथां महराव फैबाय आरो आद्रा थानाय जिखिनि दंबावो आरो बे बाथ्राखौनो जों स्पष्ट बुंबाय थादों जे पार्लियामेन्टारि प्रसेस बा बेखौ बिल पास खालामनांगौनि जि बेबस्था बेयाव 40टा जि सिट दङ बेखौ 54 खालामनांगौ 46 जि नमिनेटेडजों लाफानानै जि एमसिएलए दं बेखौ 60टा खालामनांगौ फारसेथिं 39टा साबजेक्ट दङ बेखौ 42 खालामनांगौ एडिशनेल बांहोनानै आरो लोगोसेनो जोंहा बिटिएडि जि बिमुं राज्यपाला जि नटिफिकेसन होबाय बेखौ बिटिआर जि नमिनेट माने खालामनानै होबाय बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ आरो कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मर्यादा बे मोनब्रै मेटारा पार्लियामेन्टारि मोनसे प्रसेसनि गेजेरजों बे बिल पास जानांगौ आरो बिनि थाखाय जों बयबो ज' खामानि मावनांगोन दा बिनि सिगांनो गिबि मन्थ्रिया 60टा गामि फोसावदोंमोन दा 41 गामिया सोसनजाबाय 19टा गामि जि मोनसे पेकेज बियो क्लियार जानांगौ आरो एनादार गामि जिखिनि 600 to 700 दङ बेबो सोसनजानांगौ आरो बिनि थाखाय गामि सोसननायनि बेलायाव कुनु गोनो गोथो बाथ्रा गैया बाउन्डारि कमिसननियाव गुतै तथ्य पाति बेखौ भेरिफाइ खालामनानै डाटाया दङ कमिसना मोनसे रिपर्ट बानायबाय बे रिपर्टनि आधाराव आसामनि केबिनेटआ डिसिसन लानांगौ सिद्धान्त लानांगौ बिनि उनाव बेखौ राज्यपालनो हरनांगौ राज्यपाला नटिफिकेसन खालायगोन
ब्रैजिसे गामि सोसननायनि उनाव जि आगोलाव एक्जिस्टिं 3082 खान गामि दंमोन बे बांनानै 3123 जाबाय जोंनि सिमाया संकसनिफ्राय पासनैसिमल'मोन मोनब्रै जिल्ला बिटिएडिमोन दिनै बियो संकसनिफ्राय गहपुरसिम बिक्रमपुर बा नोङो आलुपारा नियारेस्ट टु सिमलुगुरि आरो जोंनि दाबिया सिमलुगुरिसिम दा बेखायनो बे सिमाया लावबाय न' डाउट बे पार्टआ सेटेलाइट जादों किन्तु बेखौ जों कन्टिगुवास खालामनांगोन 6 दिल माने कन्टिगुवास 6 दिल माने कम्पेक्ट एरिया बेयाव जाय जेखि बुङा मानो जोंनि जि मावनाय बा जोंनि जि नाजानाया कन्टिनिउ थानांगोन आरो बेखायनो 3123 खान गामि दिनै जाबाय एरिया बांबाय 2020 नि उनाव तामुलपुर गोदान डिस्ट्रिक्ट दाजाबाय सनितपुर आरो बिश्वनाथनि सोसनजानाय गामिया दिनै उदालगुरियाव थिसनजाबाय उननि समाव गोदान जिल्ला जों गायसननांगोन दा बेखौ लानानै मोनसे बिटिआरनि जि मोनसे एक्सटेन्डेड एरिया जों दिनै मोननो हाबाय बिटिएडिआव जि दङमोन बिनि मोर एक्सटेन्डेड एरिया मोर पपुलेसन मोर भिलेज जों दिनै मोनसे पर्यायाव फैबाय आरो बेखौ जों बारायबावनांगोन प्लास बे मोनसे पान बिटिआर कनसेप्टआव दिनै गुतै हारि माहारिखौ लानानै बर'फ्रा बिग ब्रादार हिसाबै गावनि थामोनथा रैखाथि आरो जोंनि जि मोनसे जातीयताबाद बेखौ मजबुत खालामनानै हारिमु आरो राव थुनलाइ स्पर्ट्स सोलोंथाइनि बिथिङाव आवगायलांनायनि मोनसे सिमा दा बेवहाय जोङो जाखिनि बेवहाय सिमा बारायनायनि नोंथाङा बाथ्राखौ बुंबाय दा बेनि खुंथाय गोहोआ माबायदि जागोन दासान्दि बेयाव बिटिआर काउन्सिला एडमिनिस्ट्रेटिभ आरो गभर्नेन्स कनभिनेन्सनि थाखाय जिखिनि डेभेलपमेन्टनि पार्ट बा बेयाव लेन्ड रेभिनिउनि मेटार दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे मेजर जोंहा एचिभमेन्टनि बाथ्रा जुदि बुंनो गोनांब्ला जे बिटिआरनि सिमाया बांनांगौ बेखौथ' आङो अलरेडि फोरमायखाबाय गुबुन मोनसेया जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड नीलाचल आरो कार्बि आंलंनि एसटि हिल मोनथाम पलिटिकेल डिमान्ड बड'फाया बेखौ प्लेस खालामदोंमोन आरो बिनि आधारावनो 93 नि एकर्ड 2003 नि एकर्ड 2020 नि एकर्ड दा बिटिआरनि सिमाया बारायनाय लोगो लोगो बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि पलिटिकेल राइट्सनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल इन्टारिम काउन्सिल दानाय जाबाय गामि नटिफिकेसन समस्ति दानांगौ बिसायख'थि खुंनांगौ बेयो जाफुङाखै बेयाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दिनै राभा मिसिं टिवा बिथांमोननि काउन्सिलनिफ्राय माखासे खोथा बाथ्राफ्रा दिनै एसे ओंखारदों किन्तु इन कनसाल्टेसन बिनि मोनसे समाधाना ओंखारगोन जिहेतु बियो मोनसे सेटेलाइट काउन्सिल कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआ ट्राइबेल एफेयार्स आरो हम डिपार्टमेन्टआव पेन्डिं जानानै दङ बेखौ जों बिलाव लाबोनांगोन दा बेयाव एकर्डआव मोनसे जिहेतु बर'फ्रा सन अफ द सयल जों बिनि इन्डिजिनियास बा जों बिनि ट्राइबेल आरो फरेस्ट राइट एक्ट 2006 बेबायदियै जे हा होनांगौमोन आसामाव बेखौ होनाय जायाखैमोन 2020 नि एकर्डआव 5.3 आव लिरनायनि थाखायसो दिनै भारत सरकार आसाम सरकारा एकर्डआव प्रेसार होनायखाय हा होनो बाध्य जादों जायनि थाखाय बिटिआरआव दासिम 26,000 प्रमद बर' गोविन्द बसुमतारीनि जि काउन्सिलनि सरकार एकर्डनि स्पिरिट बायदि बिथांमोना 26,000 परियालनो अलरेडि हा एन्टाइटेलमेन्ट होबाय फरेस्ट एरियायाव आरो सनितपुर बिश्वनाथाव 9,437 परियालनो अलरेडि होनाय जाबाय आद्रा दंबावो एसेल'सै बेखौ होनायनि प्रक्रिया कन्टिनिउ सोलिगासिनो दं प्लास बे एकर्डनि दफा बायदियैनो 5.3 बायदियैनो हजाय जिल्लानि काकी ओनसोलाव हजायाव 1200 परियालनो ट्राइबेल न'खरनो बर'फोरनो हानि एन्टारटेनमेन्ट होनाय जाबाय दा बेखायनो बे मोनसे गिदिर एचिभमेन्ट होननानै आं बुंनो सानो दा बे बेलायाव गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे जोंहा आसामाव बर'आ लोगो सरकारि राव थिसनजाबाय फारसेथिं नोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन 6.3 दङमोन बिनि 10टा कलेजखौ अलरेडि प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय रिमेनिं 16टा दंबावो हाई स्कुल हायर सेकेन्डारि एलपि एमइ दङ बेखौबो थिसननांगोन आरो बिनि अनगायैबो बर' मिडियाम आरो गुबुन ट्राइबेल मिडियामनि स्कुलखौ नायनो थाखाय आसामाव डाइरेक्टरेट गायसननाय जाबाय दा बे खामानिफ्रा सिगांनि समाव जायाखैमोन सिगांनि समाव सनितपुर बिश्वनाथखौ जोङो इनक्लुड खालामनो हायाखैमोन 93 आरो 2003 आव किन्तु दिनै बे सम्भब जाफैबाय दा बेखायनो एकर्डनि गोबां दफाफोरा नैबे 4 बोसोर जि मोनसे सेलेब्रेसननि जि टाइम बेयाव जुदि जोङो रोखायै बुंनांगौब्ला जोंनियाव जि मोनसे तथ्य दङ
बेखौ जोङो ओरैबायदिहै क्लियार बुंनो हायो जे मार्टियार परियालनो जि फैसा होनांगौमोन बे 40 जन अमित शाह फैनायाव फार्स्ट फेज होनाय जादोंमोन सेकेन्डआव 201 परियालनो होनाय जादोंमोन आरो दिनै आंनि इनफरमेशनाव मिथिनाय बायदिब्ला 200 परियालनो होनाय जागोन टटेल 441 नो डाउट जोंनि मार्टियार परियाला 3000 4000 दङ भेरिफिकेशना सोलिगासिनो बायदिसिना टेक्निकेल बा माखासे भेरिफिकेशननि पार्ट दङ दा बेखायनो आद्रा थानाय मार्टियार परियालाबो बिसोरो बयबो मोनजोबनांगोन आरो मोनहोजोबनायनि थाखाय जेनुइन मार्टियार जायफोरा गुबैयै बड'लेण्ड आन्दलननि थाखाय एनडिएफबिनि मुभमेन्टआव थैबाय बा बे माने आन्दलनाव थैबाय बड'लेण्ड आन्दलनाव थैबाय बिथांमोना मार्टियार परियाला फैसा मोनजोबनांगोन बिनि थाखाय 5 लाख करि जि माने रां दङ बेखौ सरकारा होनायनि थाखाय खोथा होदों 4203 जि मोनसे 4302 जि एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन बियो अलरेडि होजाबाय 667 दङ बे अलरेडि भेरिफाइड बिथांमोननि लिस्टआ क्लियार राङा फैबानो बिथांमोना मोनगोन बेखौ गभर्नमेन्टआ जोंनो फोरमायदों दा बेखायनो जों सानो जे 9.3 10.2 आव 2% एनडिएफबि केडारफोरनि थाखाय आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट अलरेडि बेखौ एक्सेप्ट खालामबाय आरो डेभेलपमेन्टनि जि पेकेज दंमोन इनफ्रास्ट्राक्चारनि जि पेकेज दंमोन 640 आरो 180 crore भारत सरकार आसाम सरकारा डिपिआर बिथांमोननियाव जि गोलैबाय आरो लेन्ड एलटमेन्टनि जि गासै डकुमेन्ट्सआ गोलैबाय बेखौ होनो थाखाय बिथांमोना रेडि 263 केसखौ उइथड्र खालामनाय जाबाय आद्रा थानाय केसनि उइथड्रलनि थाखायबो प्रसेस खालामबाय थादों होननानै जोंनो फोरमायदों दा दासिमाव जोंनि एचिभमेन्टआ बेखिनि आरो एनादार जोंनि जि नाजानाय जोंनि जि मोनसे जुजिनाय बे कन्टिनिउ थानांगोन नोंथांनिफ्राय आङो सिगाङाव नोंथाङा जिहेतु बुंदोंमोन एसे आगोलाव जिहेतु नैबे बिटिएडिनिफ्राय बिटिआर बानायनाय आरो 60टा समस्ति जानाय बे पार्लियामेन्टआव जिहेतु राइज खालामनाय बाथ्रा बुंदों बा बेखौ बे एक्सेप्ट जायोब्लासो बे जाफुंगोन होननानै नोंथाङा फोरमायदों दा बेसेबां आवगायदों बेयो बेसेबांहालागै सम्भब जागोन बेयो बिनि थाखाय माखासे हम डिपार्टमेन्टआ बेखौ मोनसे प्रसिडिंआव लाबोनांगोन गुबैयै जिखिनि थांनाय समाव 2003 सनाव जि 6 शिड्युल जि मोनसे एरेन्जमेन्ट जोंनो एमेन्डेड माने हिलनि 6 शिड्युलखौ प्लेन्सआव जिहेतु प्लेननि थाखाय 5th शिड्युलबो गैयामोन 6th शिड्युलबो गैया दिनैबो गैया सेन्ट्रेल इन्डियायाव 5th शिड्युल दङ नर्थ इस्टआव 6th शिड्युल दङ दा बिटिआरखौ लानानै बा बिटिएडि बैखौ लानानै गासै 10टा 6th शिड्युल नर्थ इस्टआव दङ खिन्थु आंहा जिखिनि रिमेनिं 9 6th शिड्युल दङ बिथांमोना हिल्सआव दा जोंनि आन्दलननि माने जि प्रेसार आरो बर'फोरनि पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल जि राइट्स लोगोसे लेन्ड प्रटेक्शननि सार्थआव जोंनो 6th शिड्युल दानानै होदों 2003 आव आरो बे 2003नि एकर्डआव जि खोथाया लिरनाय दङ जे बिटिएडि काउन्सिलनि जि मुं बेथ' काउन्सिल सरकार हिसाबै बिटिसिआनो थागोन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जेरैबायदि आसाम गभर्नमेन्ट आसामनि गुटै मेपखौ नायोबा बेखौ आसाम होनना बुंगोन सरकार हिसाबै बुङोब्ला आसाम सरकार होननानै बुंगोन दा सेम कनसार्न बै समाव एरियाया जिहेतु 6th शिड्युल माने डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि कनसेप्ट खिन्थु जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङमोन बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि एरियाखौ बुजायनो थाखाय बिटिएडि बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट आरो काउन्सिल सरकारनि नामा जाबाय बिटिसि सरकार दा बै जे एरियाया जोंनिया बारायबाय बे जे जिल्लाया बारायबाय आरो जे बेयाव बारायबावगोन बेखौ नमेनक्लेचारखौ बिटिआर सोलायनानै थिक खालामनाय जाबाय राज्यपालनि नटिफिकेसन फैबाय बिटिएडि जि 2003नि एकर्डआव जि लिरनाय दङ बिटिएडि बेखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ आरो बेखौ बिटिआर बानायनांगौ 1 2 नम्बरा जाबाय 40टा समस्ति जि इलेक्टेड माने समस्ति 6टा नमिनेटेड 46 बिनि बेखौ इनक्रिज खालामनानै 60टा एमसिएलएनि खोथाखौ लिरनाय दङ दा बेखायनो 6टा नमिनेटेडआ एज इट इज थागोन होमबानिया 54टा इलेक्टेड समस्ति जागोन बे जिहेतु
BTC एकर्डआव बा BTC नि 2003 आव 40 तानिल' खोथा दङ बा 46 नि खोथा दङ बेखौ 54 प्लस 6 60 खालामनांगौनि थाखाय बे एमेन्डमेन्ट लाबोनांगोन प्लस पावर एन्ड फांक्शन पावर टु मेक लस जिखिनि डिपार्टमेन्ट जोङो दा 39 ता सालनानै दङ एडिशनेल साबजेक्ट जोंनो जि 8 ता होबाय थाखानाय डिपार्टमेन्टआव माखासे एडिशनेल जागोन आरो माखासे मोनथामा बांगोन बाङोबा 42 ता जाहैगोन जोंनि बुजिनायाव आरो बे मोनथाम जि मोनसे प्रपोजल बेखौ होम डिपार्टमेन्टआ पार्लियामेन्टआव बिल हिसाबै लाबोनांगौ पार्लियामेन्टआव टेबल जागोन आरो बेयाव माने पास जागोन बिनि लकसभायाव बिनि उनाव राज्यसभायाव थांगोन राज्यसभायाव पास जागोन अट'मेटिकेलि 2020-27 साननि एकर्डनि गेजेरजों बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों 6 सिडुलनि BTC आव जि मोनथाम क्लज दङमोन BTAD मुं 60 माने 40 ता समष्टि आरो 39 ता साबजेक्ट बे BTAD आ BTR 40 ताया बा 46 आ 60 आरो 39 आ 42 ता बा बांनोबो हागौ बा जि फैयो बे माने अफिसियेल प्रसेसनि गेजेरजों फैगोन बे मोनथामा एमेन्डमेन्ट जानानै गोदान मोनसे 6 सिडुल माने बेयाव सेटआप जागोन थाखानाय 6 सिडुलानो एमेन्डमेन्ट जागोन आरो बे गोदान मोनसे मडेलाव सेटआप जागोन बाथ्राया जाबाय बे नाथाय जिहेतु नोंथाङा बुंदों जा बिटिआर नैबे BTAD-निफ्राय BTR 40 तानिफ्राय 60 ता जागोन आरो जिखिनि मर 39 जे पावर एन्ड फांक्शन बे मोननायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों नाथाय दिनै फैयै फैयै 4 बोसोर आबुं जाबाय मानि थाखाय एसेबां गोबाव लाखो दा डेफिनेटलि बेयाव सरकारा बेवहाय मावनायाव लेहेम खालामदों नामा माखासे खोथा दङ मोननै पार्ट मोनसेया जाबाय जे आं दहायनो बुंदों जे सा सानजा भारतआव आरो आसामाव जेसेबां एकर्ड जादों दिनैनि तारिखाव आदिबासि एकर्ड कार्बि एकर्ड डिमासा एकर्ड आरो रिसेन्टलि आल्फा एकर्डआथ' 2-3 मासनि खोथा जायफोरा 1-1.5 बोसोर जाबाय बा 2 बोसोर जाबाय बै एकर्डफोरनि कुनु मोनसे दफायानो दा माने इमप्लिमेन्टेशननि प्रसेसआवनो खाराखै किन्तु बर' हारिनि धैर्य बर' हारिनि इउनिटि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनो रोङै जासे जोङो जिरायनाय गैयाजासे सरकारखौ प्रेसार होनाय सावरायनाय आरो टाइम टु टाइम जों सरकारखौ रिमाइन्डार होदों आरो जों खुद्रिदोंबो आरो माब्लाबा जों आन्दलननि खोथाखौबो जोङो माने पाब्लिकलि मिडियायाव टकनि बेलायावनो होन बा मिडिया लेभेलावनो जोङो बुंदों जे जुदि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेशन जायाबा अमित शाह बिथाङा खोथा होनाय बायदि माने 20-26 to 2024 बे जि खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन एकर्डनि टाइमाव तारिख कमा फुल स्टपनि खोथाखौ बुंदोंमोन जों बेबायदि सरकारखौ प्रेसार होबोदों जायनि थाखाय जोंनि एकर्डनि क्लजफोरा गासिबो क्लजआनो दा माखासे प्रसेसआव माखासेया कमप्लिट जाबाय दा थेवबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नैबे पार्टखौ लानानै कुनु कारनाव जोङो बेखौ माने कमप्रमाइज खालामनाय नङा आरो जों बुंदों जे पार्लियामेन्टेरियान प्रसेस बा प्रसिडिंआव नंगौ माखासे एडमिनिस्ट्रेटिभ माखासे पलिटिकेल उइलनि बाथ्रा दङ पलिटिकेल उइल थायाबा जोङो जेसेबांखि खावलाया मानो जेसेबांखि बुङा मानो बे खामानिफ्रा आवगायनाय नङा दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेसार ग्रुप जोङो एकर्ड सिगनेटरि न' डाउट जोङो जातीय आफाद बा जोङो सोमावसारग्रा आफाद किन्तु जोंनि कनसार्नआ जाबाय जे भारत सरकार आसाम सरकारा बेयाव कमिटमेन्ट होदों आरो गोदानै एकर्डनि उनाव काउन्सिलाव मोनसे गोदान सरकार जाबाय दा बेखायनो दिनैनि समाव जायफोर काउन्सिलाव दङ काउन्सिल स्टेट आरो सेन्टार एकर्ड इमप्लिमेन्टेशना गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट जायो जोङो सिङाव थांनानै बेयाव सहि होनाय माबा माबि खालामनाय जेबो खालामनो हाया जोंनि खामानिया जाबाय बाहेरनिफ्राय प्रेसार होनांगौ सिङाव सावरायनांगौ रायलायनांगौ आरो बेखौ मुभ खालामनांगौ दा बेखिनि खामानियाव जोङो कुनु कारनाव जिरायाखै बाथ्राया जाहैबाय जे काउन्सिल टु गभर्नमेन्ट स्टेट आरो स्टेट टु सेन्टार बे मोनसे माने ट्रायंगल प्रसेसआव बा 3 टायार सिस्टेमाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि प्रसेसा सोलिनांगौ आरो बे रेसपन्सिबिलिटिखौ टु साम एक्सटेन्ट बिथांमोना मावदों किन्तु मालाबा दिल्ली लेभेलाव मालाबा दिसपुर लेभेलाव जोङो पलिटिकेल उइलखौ मालाबा गावसोरनि माखासे एजेन्डा गावसोरनि माखासे सरकारि आसनि गावसोरनि माखासे पलिटिकेल माखासे थासारि सिनारियोखौ नायनानै एसे लेहेम मालाबा एसे लेप्स जानायखौबो जों नुदों आरो जेब्लानो बेबायदि लेहेम जादों दुलाराय बर' फरायसा आफादा
सिङाव आरो बायजोआव इन्टारनेल आरो एक्सटारनेल जोङो प्रेसार बिल्डिं आरो जोङो सरकारखौ नारसिननायनि खामानिखौ जोङो मावबाय थादों। दा बेवहाय नोंथाङा जिखिनि बुंबाय गुबुन फारसेजों जों नोजोर होयोब्ला सम सम जिहेतु नैबे बिटिआर एकर्डखौनो जेबो बेवहाय गैया होननानै आरो गुबुन फारसेजों जिखिनि एकर्ड इमप्लिमेन्टेशननि जिखिनि बाथ्रा बेवहाय जिखिनि दफा मावफुंनांगौ बे मावफुंनायाव आसाम सरकार आरो भारत सरकारा गोसो होआखै होननानै सम सम बे सोमावसारनायखौबो जों बर'नि ससाइटियाव जों नुनो मोनो बेबायदि मुभमेन्ट खालामफिननायखौबो जों नुनो मोनदों। दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? दा मोनसे एकर्डआव माखासे जिखिनि क्ल'जफोरखौ लिरनाय जायो माखासे जिखिनि बेयाव मोनसे हारि आरो ओनसोलनि हप्स एन्ड एसपिरेसन आरो बे एकर्डनि ट्रु स्पिरिटआ मा बे स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै बेनि ट्रेकखौ हमनानै इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय बेखौ मोनसे टाइम फ्रेम थायो आरो बेखौ जोङो माखासे एकर्डनि दफाखौ मावफुंनायनि बेलायाव जों धैर्यनि गेजेरजोंबो नेनांगोन आरो माखासेखौ जोङो एसे एग्रेसिभलि जों प्रेसारबो होनांगोन आरो बे मोननैबो जिखिनि जोङो केम'फ्लेग बेखौ जोङो मावबोगासिनो दङ। दा बे बेलायाव जे बे एकर्डआव जों जिखिनि मोनदों मेक्सिमाम लेभेलनि एकर्डनि एचिभमेन्टखौ जों मावफुंनांगौ आरो जातिनि थाखाय मोनसे जोङो एचिभमेन्टखौ लानानै फैनांगौ आरो फैबाय थानाय समाव बिटिआरखौ मोनसे आबुं आरो उदां जोङो सालायनो हानाय मोनसे बेबस्थाखौ जों खालामनानै लानांगौ। गुबुन फारसेथिं डिबेट आरो डिसकासना सोलिगोन थागोन बेयो नेगेटिभ जानाङा कनस्ट्राक्टिभ जानांगौ जों लुबैयो आरो बे बेलायाव जोंहा बहुत मावबावनांगौ दंबावो खारन दाबो एनडिबिनि जाय सिगनेटरिमोन बेयाव जिखिनि सिगनेटरि दङमोन गबिन्द बसुमतारी बिथां जोंहा माने अमर बा सावरायग्रा बिथां एसनिफ्राय आरो ओरै माने डि ग्रुपनिफ्राय दङमोन आरो आर डि ग्रुपनिफ्राय मानगोनां रन्जन दैमारि बिथां दङ बिथांजों लोगोसे 7 जना सिबिआइ कर्टनि भार्डिक्ट आरो गुवाहाटि हाइकर्टआ बेखौ जिहेतु लाखिफिनबाय दा बेयो सुप्रिम कर्टआव बे केसआ पेन्डिं जानानै दङ बेनि थाखाय डिले जादों माखासे हियारिंआबो दाबो स्टार्ट जायाखै डेट फैयो आरो एक्सटेन्ड जायो दा बे पार्टखौ लानानै जोङो सिरियासलि माने सावरायबाय थादों आरो माने लिगेलि जोङो नांबाय थादों 56 आदार्स जिखिनि एनआइए कर्टआव दङ एनआइए स्पेसियेल कर्टआव ट्रायल सोलिगासिनो माखासे भार्डिक्ट जाबाय हाइ कर्टआव बिनि थाखाय जोङो पिटिसन होनाय जादों दा बेयो जोंनि थाखाय मोनसे सहायथावै मोनसे पार्ट आरो बेखायनो बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ 8, 10, 12, 15 बोसोर 14 बोसोर जाबाय आरो बे माखासे बाथ्राखौ नायनानै बिथांमोननि न'खराबो नेनानै दङ दा आइननि जिहेतु मोनसे मेरपेसाव गोलैबाय किन्तु जोङो खावलायदों जे आइन भाबै जिखिनि नांनांगौ नांलांबाय थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखायनो थांखि लादों जे फैबाय थानाय समाव गोख्रैनो जोङो 26 जानुवारिनि सिगांनो लाइजाम लिरनो थाखाय रेडि खालामदोंमोन किन्तु बेयाव माखासे जोङो तथ्य पाति बा माबायदि लिरगोन बे थिग खालामनानै लानांगोन दा बेखायनो जोङो राष्ट्रपति भारतनि महामहिम राष्ट्रपति आसामनि महामहिम राज्यपाल बिथांमोननो प्रे पिटिसन जोङो खावलायनो नागिरदों जे बिथांमोनखौ शान्तिनि सार्थआव आरो जातीय जे एकर्डनि सार्थआव बिथांमोनखौ लांदां अख्राङाव दिहुननानै होनांगौ दा बे माखासे खामानिफ्रा दिनैबो दङ आरो जायफोर एकर्ड सिगनेटरि दिनै प्रमद बर' बिथां आरो मिहिनेश्वर बसुमतारी बिथां एबसु आरो इउबिपिअनि एनडिबिनि मोनब्रै गासैखौबो आङो दिनै धन्यबाद बावगोन जे बिथांमोननि मोनसे गिदिर आरो महान मोनसे खौसेथि आरो शान्तिनि बा गोजोननि बड'लेण्ड गायसननायनि थाखाय बर' हारिनि थामोनथा रैखाथि बुहुमाव आसामाव बा बड'लेण्ड बा बिटिआरआव रायजो जानाय गासै बर'नि सार्थआव बा जौगानायनि थाखाय बे एकर्डआव जे बयबो जयेन्टलि माने मोनसे समाधानखौ लाबोबाय बे जोंनि थाखाय ग्रेट एचिभमेन्ट होननानै आं बुंनो सानो जिहेतु नोंथाङा बुंदों नैबे एकर्डनि स्प्रिटजों जिहेतु बिटिआर एकर्ड जाबाय एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै 4 बोसोराव जिहेतु आबुं जाबाय दा बे बेलायाव जाखिनि थाबोनाय जे एनडिबिफोर नोंथाङा बुंदों प्रसेसा सोलिबाय दं होननानै नोंथाङा मख'दों नाथाय गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला एज ए एकर्ड
बर' रायजो राजाफोरा बर'नि जिखिनि रायजो राजाफोर बिथांमोना लुबैदोंमोन जे एकर्ड जाखांनायनि उनावनो जाखिनि केस नांना थानाय रन्जन दैमारिनिफ्राय लानानै आद्रा जिखिनि NDBफोर दं बिथांमोना उदां अख्राङाव फैनांगौ जिहेतु एकर्ड जाबाय दा बैखौ लुबैदोंमोन दा बे बिथिङाव दिनैसिम 4 बोसोर जाबाय नाथाय बिथांमोना फैनो हादिया बेखौ आंनि जि पार्सनेल मोनसे एनालाइसिस आरो एसेसमेन्ट आङो ओरैबायदि नुयो जे जिहेतु मोनसे सोमावसारनायाव गोबां माखासे बेबायदि थासारि फैयो आरो बे थासारियाव जायफोर रुलिं बा जायफोर माने प्रसासन बा सरकाराव थायो बै बेबस्थानि गेजेरजों दायनिगिरि होननानै सोमावसारग्रा सुबुं बा बे बेक्तिफोरनियाव केस जाबसिननाया सोलिबोदों गोदोबो उननि समावबो सोलिबोदों माखासे केसा सिरियास माखासे केसा माइनर दा बे बेलायाव 2005 आव NDBआ सिजफायाराव फैदों बेनि उनाव मोनसे ग्रुपआ थादों गावस्रादों फैयै फैयै 2013 सिम मोनब्रै ग्रुप जाफैबाय दा रन्जन दैमारि बिथाङा जिहेतु 2008 नि केस बेखौनो मेजर हिसाबै होदों आरो माखासे केडार्सफोरखौबो होदों दा फास्ट ट्रेक कर्टआ जुदि फैयामोनब्ला बा फास्ट ट्रेक कर्टखौ जोङो जुदि केन्सेल खालामहोनो हायोमोनब्ला बै समाव नाजानायबो जादोंमोन बड' नेशनेल कनभेन्सननि मोनसे इनिसियेटिभबो सोलिदोंमोन BNCनि आरो बिनि गेजेरजों एबसुआबो बेयाव सापर्ट होदोंमोन बायजोनिफ्राय दिल्ली गभर्नमेन्ट माने भारत सरकार आरो आसाम सरकार जयेन्ट मोनसे माने बेयाव भिजिटबो खालामनाय जादोंमोन जे एकर्ड जानांगौ आरो फास्ट ट्रेक कर्टआबो उइथड्र जानांगौ किन्तु फास्ट ट्रेक कर्टआ एकर्डनि सिगांनो भार्डिक्ट होबाय भार्डिक्ट होनाय बायदि बिथांखौ जाजमेन्ट खालामबाय आरो लाइफ इमप्रिजनमेन्ट होबाय दा एकर्डनि समाव जों बयबो नुदों जे 1 दाननि थाखाय बिथांनो माने स्पेसियेल लिभ होदों आरो बे माने बेल होदों बा बेलनि उनाव बेला जोबनायनि उनाव बिथांखौ जेलाव लांफिनदों दा बर' हारि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद गासै आफादफोराथ' जोङो बयबो लुबैदों बै समावबो हास्थायदों बुंदों जे एकर्ड जाखांनायनि उनाव जाहाथे रावबो दैदेनगिरि आरो जेलाव थांफिननो गोनां जाया किन्तु बिनि उल्थायै जों जुदि नायोब्ला जे आलफाया दाख्लैबावै 29 डिसेम्बराव एकर्ड खालामबाय दा आलफाया एकर्ड खालामनायनि सिगाङाव गासैबो जेलाव थानाय बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनाय जादों अनुप सेतिया बांलादेशनि जेलाव दंमोन बिनि उनाव सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां अख्राङाव हरबाय बिथांनो भार्डिक्ट होआखै बा जाजमेन्ट होआखै आरो बिथांमोननि माने अरबिन्द राजखननिफ्राय लानानै गासै बिथांमोना बांलादेशआव हमजाजोबदों सेम रन्जन दैमारि बिथाङाबो बांलादेशआव हमजादोंमोन आसामाव लाबोदों सेन्ट्रेल जेलाव थादों मालाबा बेल मोन्दों टकनि थाखाय आरो मालाबा जेलाव थांफिनदों बेबायदि प्रसेसआव फैयै फैयै बिथांनो भार्डिक्ट होनाय जादों आरो गुबुन गुबुननोबो भार्डिक्ट होनाय जादों सेम मेटारखौ नायोब्ला नोङो कार्बि एकर्डनि बेलायावबो कार्बि जिखिनि आर्मस माने ग्रुपनि केडारफोर दङ आरो आदिबासिनि बेलायावबो बिथांमोना जेलाव गैया दासिम जेलाव गैयाबासिनो केस दङमोन हाइनियास केस दङ नन हाइनियास क्रिमिनेल केस दङ मार्डार केस दङ किन्तु बिथांमोना जेलाव थानो गोनां जायाखैबा जेलाव थानायखौबो हगारनानै डिजिगनेटेड केम्पआव थानाय जादों किन्तु जोंनि बेलायाव खाफाला माने गाज्रि होनना बुंनांगोन जे रन्जन दैमारि मानगोनां बिथां CBI कर्टआव फास्ट ट्रेकआव थांबाय NIA कर्टआव दा 56 नि गेजेराव पेकेज वाइसै दाबो ट्रायलाव थांनानै आरो बिथांमोनखौ भार्डिक्ट होगासिनो दङ भार्डिक्टआ स्टप जानांगौमोन ट्रायलाबो स्टप जानांगौमोन जि जाबाय एकर्डसिम बिनि थाखाय उननि समाव बिसोरखौ बख'नायनि थाखायसो सरकारा खामानि मावनांगौमोन किन्तु बे जि मोनसे बेबस्था जे बेबस्थाया जाहैबाय जे एकर्डनि सिगांनो भार्डिक्ट जाबाय एकर्डनि सिगांनो जेलाव थांनांबाय आइनि मेयर पेजखौ सानानै दोनबाय दा बे मोनसे खैसारा एकर्डनि सिगाङावनो सरकारनियाव सोलिदोंमोन आरो एकर्डनि उनाव दिनै बिथांमोनखौ बरननायनि थाखाय काउन्सिल सरकारजों लोगोसे गासै एकर्ड सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोना दिनै जों जयेन्टलि खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि प्रेसारा कन्टिनिउ दा जों नुदों जे आलफा एकर्डआवबो केस उइड्रलनि बेलायाव जोंनि एकर्डआव जि लिरदों सेम माने स्पिरिटआवनो बेबायदि लिरदों दा बयबो लुबैदोंमोन जे मोनसे एमनेस्टि मोनोबा बयबो बाहेरायाव फैगोन
आरो बेखौबो आपिल खालामनाय जादोंमोन खावलायनाय जादोंमोन खिन्थु आल्टिमेटलि गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेबायदि एमनेस्टिनि प्रभिजनखौ लाखियाखिसै दा बेखायनो जोङो खावलायदों जे जिहेतु जेल टार्मा मेक्सिमाम लेभेलसिम 14 बोसोर आरो 14 बोसोरखौ प्राय गोबां केडारानो कमप्लिट खालामो बिथांमोना दा लांदां अख्राङाव फैनो मोननांगौ आरो एकर्डनि स्पिरिटजों जायफोरा 8 बोसोर 10 बोसोर जेल टार्म जाबाय बिथांमोनखौबो मोनसे जेनेरेल माने मा होनना बुङो बेखौ एगजेम्पसननि गेजेरजों एकर्ड आरो शान्तिनि स्पिरिटआव लांदां अख्राङाव हरनांगौ बे जोंनि रायजो राजा आरो हारिनि मोनसे हास्थायनाय आरो लुबैनाय आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन बिनि थाखाय जोङो सरकारखौ जे लेभेलाव नारसिननांगौ बे कन्टिनिउ जोंहा थाबाय थागोन जिहेतु एबसु हिसाबाव बा दुलाराय बर' फरायसा हिसाबाव नैबे एकर्ड थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथायाव मैखोमै बाहागो लानानै जुदि एकर्ड खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे इउबिपिअ आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना रोखायै मिथिखागौ जे रन्जन दैमारिजों लानानै गोबां दैदेनगिरिफोरानो बै समावनो जिहेतु जेल जाखादोंमोन दा जेब्ला एकर्ड खालामदोंमोन बे एकर्ड खालामनाय समाव बेफोरनि आयदायाव रायज्लायनाय जायाखैमोन नामा दा बे समाव बयबो गावबा गाव जि आफादनि एन्टिटि आलदा एबसुआ मोनसे गणतान्त्रिक आरो मोनसे जातीय आफाद एबसुनि आन्दलना गणतान्त्रिक आन्दलन दाउ बे टाइमावनो माखासे सुबुङा जिउ खहा जायाखै नङा जादों गोबां माखासे जाथाय आरो थासारिनि गेजेराव जोंनि स्टुडेन्टफोरखौबो माने नोङो एक्सट्रिमिस्ट साजायनानै गावथारनाय एनकाउन्टारबो जादों चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव एबसुजों आन्दलनकारि ग्रुप हिसाबै आलादायै सरकारा रायज्लायदों एबसुआ गावनि दाबिखौ लाखिदों एनडिएफबि जि दङ माने गबिन्दनि मोनसे ग्रुप आरो रन्जन दैमारि बिथांजोंबो जेलाव रायज्लायदों मिथिनायाव बा नुनायाव लोगोसे म्यानमार आरो भुटाननिफ्राय एनडिएफबि एस ग्रुप अमर जोंहा सावरायग्रा आरो लोगोसे फेरेंगा रन्जित बसुमतारी बिथांमोनखौबो लानानै सरकारा सावरायदों आरो उननि समथाराव धीरेन ग्रुपआ आलादायै जिहेतु गावस्राबाय बिथांमोनजोंबो आलादायै रायज्लायदों इउबिपिअनि दाबि दंमोन इउबिपिअआबो गावनि दाबिखौ लाखिदों जे बर' कसारि काउन्सिल मोनसे दानांगौ बा मोनसे काउन्सिल आउटसाइड बिटिआर दानांगौ आरो बे दाबिया एबसुनिबो दाबि दा एनडिएफबिनि मोनसे आफादनि दाबिया बै समाव ज'मोन उननि समाव आलादा आलादा जादों बेयाव कमन दाबिया जाबाय बर'फोरनो आलादा रायजो दाबि नांगौ बा आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड दानांगौ बे दाबिखौ गासैबो आफादा होदों एक्सेप्ट बर' कसारि काउन्सिल दानायनि बेलायाव इउबिपिअआ होदों आरो एबसुआबो होदों किन्तु एनडिएफबिनि मोनब्रै आफाद एबसु आलादा रायजोनि सायावनो सावरायनाया जादों दाबिखौबो प्लेस खालामदों 1 नम्बर दाबि नाथाय एकनिफ्राय गाहायनि जिखिनि दाबि दङ एबसुआ जि इनस्टिटिउसन बिनाय बा जोंनि माखासे जौगानाय हारिनि थामोनथा रैखाथि राव सोलोंथाइ थुनलाइ बायदिसिना डिमान्डफोरखौ होदों सेम पेटार्नाव एनडिएफबिआबो 1 नम्बराव आलादा रायजोनि दाबि होनायजों लोगोसे एनडिएफबि केडारफोरनि मुंख्लंफोरनि आरो आलादा जिखिनिफोर दङ केस बेफोर मेटारखौ लानानै बिथांमोना दाबि होदों मोनब्रैबो आफादा बिनि सायाव बिथांमोनजोंबो सावरायदों एबसुजोंबो सावरायदों इउबिपिअजों सावरायदों आरो बे गासैबो सावरायनायखौ गथा खालामनानै एकर्डआव लिस्टिं खालामनानै जइन्ट एकर्ड मोनसे खालामनाय जेरैबायदि आदिबासियाव खालामबाय जेरैबायदि कार्बिफोरनि ग्रुपआव खालामबाय बेबायदि मोनसे खालामदों दा बेखायनो बिथांमोननि आफादजों एबसुजों ज' लानानै बेबायदि माने मा होनना बुङो जि एकर्डखौ खालामबाय बे एकर्डआव जाय आफादा जि दाबि होदोंमोन बे हिसाबैनो लिस्ट खालामदों आरो बिथांमोना मा हास्थायदों मा हास्थायाखै मा जेंना दङ मा जेंना गैया बयहाबो गावबा गाव खोथाखौ बुंनो हानायनि स्कपखौ मोनखानानै जोङो गोथौयै फोथायो आरो बै समाव जायफोरा बेखौ लानानै खामानि मावदों गावबा गाव आफादनिफ्राय बिथांमोना बे बाथ्राखौनो फोरमायदों दा बेखायनो बेयाव खुनु बेबायदि मिसआन्डारस्टेन्डिं जानो गोनां बाथ्रा गैया आरो जिखिनि जोङो मोनबाय बार्गेनिंनि गेजेरजों बेखौ मावफुंनायनि थाखाय दिनै हाबा मावनांगौ आरो जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ बायजोआव बा लांदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय बयबो गोसो होसारनानै हाबा मावनांगौ होमबानो जेंनाया दिनै नङा गाबोन
सुस्रांजागोन आरो जोबहैगोन होननानै आंहा फोथायनाय दं। नैबे जिहेतु एनडिपिनि बाथ्रायावनो आङो नैबे समाव गोबां सोंथि बेवहायनो जाखाङो जे बिटिआर एकर्ड जाखांबाय, एकर्ड जाखांनायनि उनाव जेलाव थाबाय माखासेया दिनैसिम सोरबा सोरबा केस बिथांमोननिया दासिम कर्टआव बिथांमोना नटिस फैयो, सामन फैयो सोरनावबा दा बै बिथिङाव एकर्डखौ बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव बे एकर्डआ जोंनि थाखाय नङा बा बे एकर्डआ जाखिनि नांगौ बायदि जानांगौ बेबायदि जायाखै होननानै सोंथि सिखाङो बा सोंथि जाखाङो। दा बे बिथिङाव मा बुंनो? दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै एकर्डनि जिखिनि दफा दङ आरो बेयाव केस उइथड्र खालामनांगौ जे मोनसे मेइन बे बेलायाव जोंनि तथ्य जिखिनि मोनदों एनडिपिनि जोंहा मोनब्रैबो आफादनि गौथुमनि जिखिनि लिस्ट सरकारनो जमा होबाय आरो बेयाव मेइनलि स्पेसियेल ब्रान्च एडिजिपि हिरेननाथ बिथाङा दिनै दङ, सिगाङाव गुबुन दङमोन। दा बिथांनि नेतृत्वआव केस उइथड्रलनि खामानि, रिहेबिलिटेसननि खामानि आरो मार्टियार परियालनि एक्सग्रेसिया होनाय बे मोनथाम पार्टआ सोलिगासिनो दङ। दा बेखायनो बिथांनि लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट एसपि लेभेलाव, थाना लेभेलाव जिखिनि इन्सट्राक्सन दैथायहरनांगौ, भेरिफाइ खालामनानै हरनांगौ आरो बे केसा हाइनियास ना बे नन हाइनियास बेखौ माबायदि उइथड्र खालामनांगौ बिनि बेलायाव बिथाङा मनिटर खालामगासिनो दङ। दा जिखिनिखौ थाना आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव हरदों बिथाङा बेखौ मावदों। जोंनि बुजिनायाव हिरेननाथ लेभेलाव कनसेप्टआ क्लियार आरो बिथाङा खोब प्रएक्टिभ आरो पजिटिभ, खिन्थु थानानिफ्राय आरो डिस्ट्रिक्टनिफ्राय रिपर्ट फैनायाव डिले जादों। कारना जाबाय एसपिआ ट्रान्सफार जायो, गोदान पस्टिं फैयो, असिआ गोदान फैयो, असिआ आरो सोलायो। दा बे लेभेलाव माखासे एसपि आरो माखासे असि लेभेलनि आइसि लेभेलनि जि मोनसे सिन्ता धारा जि अबजेक्टिभ, कारन हिरेननाथ बिथाङा दिल्लीयाव दिसपुराव टकआव जिरायनानै गिबि मन्थ्रिजों बा हम मिनिस्टारजों टकआव जिरायनानै जोंजों जिरायनानै बिथाङा कनसेप्टआ क्लियार आरो बिथाङा मोनसे कमिटमेन्टआव बाइन्डिं जानानै दङ। खिन्थु बै थानानि असि बा आइसिआ बेखौ बुजिया, एसपिफोरा बेखौ बुजिया। बिथांमोना गोजौनिफ्राय जि इन्सट्राक्सन मोनदों, थाउजेन्डस अफ केसेस थायो, बिनिनो बेखौ मोनसे होननानै सानना लायो। दिनै हरनांगौ 10 दिन उनाव हरगोन, गाबोन हरनांगौ 1 मास 2 मास डिले खालायगोन। बे डिलेया जादों जायनि थाखाय नैबे जे सामन हरनाङा बेबो मोनसे डिसिसन जे जाय एकर्ड जाखांबाय, एकर्ड जाखांनायनि उनाव जायनि केसाव कर्टआ सामन दैथायहरदों, थानाया बेखौ हैनाङा होननानै एसपि आरो असिखौ गोबां खेब बुंनाय जाबाय, गोजौनिफ्राय इन्सट्राक्सन होनाय जाबाय, डिजिपि लेभेलनिफ्रायबो होनाय जाबाय, खिन्थु असिफ्रा आइसिफ्रा गावसिनि दायित्वखौ माने पालन खालामनानै गावखौ माने बाबा लानो थाखाय बा बिथांनि डिउटिया बेखौ दैथायहरनांगौ नालाय एकर्डनि स्पिरिट जातीय इन्टारेस्ट कमिटमेन्टखौ बिथाङा बेयाव गैया। बिथाङा जाबाय डिउटिखौ पालन खालामनांगौ, बेखायनो बै जे स्पिरिट सरकार बा पलिटिकेल लेभेलाव बुजाबुजि जादों बेखौ बियो बुजियाबासिनो डाइरेक्ट हैनानै बेयाव मोनसे जेंना सृष्टि खालामनायखौ जों नुदों। दा बेखायनो बियो जेंनाया जायाखै नङा जादों आरो बिनि समाधानखौबो टाइम टु टाइम दिहुनदों। उननि समाव बिनि थाखाय मोनसे मोजां मेकानिजमखौ आरोबाव खालामबावनांगोन होननानै जों सानो। जिअटे फैबाय थानाय 2024 जे मायथाइयावनो बा एप्रिल दानावनो बिसायख'थिया जागोन, लकसभा बिसायख'थिया। दा बे बिथिङाव अमित शाहआ बावैसो सिगाङाव बाथौनि जे हाबाफारि बेवहाय बाहागो लाफैबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबाव मोनसे समाव जे अमित शाह कमिटमेन्ट 2024 नि गेजेरावनो जे माखासे दफाफोरखौ मावफुंगोन होननानै जिहेतु बाथ्रा माखासे बुंनाय जादोंमोन। दा नै दाखालिसो जिहेतु अमित शाह फैना फैबाय, माबाफोर मेसेज बिथाङा होलांदों नामा एकर्ड मावफुंनायनि सायाव? ना बेथ' भारतनि नखर मन्त्रि बिथाङा दुलाराय बाथौ जे गौथुम बिथांमोना हांख्रायनाय बायदि बे गौमा आर'जआव बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनायनि गेजेरजों बेयाव माखासे खोथा गावनि स्पिचआव बुंलांदों आरो बिनि गेजेरावनो बर' हारिनि माखासे जारिमिन, माखासे जिखिनि ट्रेडिसन, कालचार आरो जोंनि हारिनि जि मोनसे रिति निति जि फोथायनाय बिसास आरो धोरोमारि सानथौ सानस्रिनि खोथाफोरखौ बिथाङा फोरमायदों। आरो बे स्पिचआवनो जों नुबाय जे बड' पिस एकर्डनि सायाव जिखिनि मावफुंजाबाय बिनि मोनसे बिथाङा माखासे खोथाफोरखौ फोरमायदों। दा बेखायनो
जोंनि जि आपिल बिथाङा जिहेतु जोंनि जायगायाव फैदों सनितपुर जिल्लायाव फैदों आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै बिथाङा जिहेतु मोनसे कमिटमेन्ट होनानै दोनदों बे कमिटमेन्टखौ बिथाङा फुलफिल खालामनांगौ आरो बे बिथांनि जिहेतु बाथौ गौथुमा हांख्रायनाय बायदि बिथाङा बाहागो लाफैदों बेयो जिहेतु खुनु बेबायदि सरकारि प्रग्राम नङामोन बा जोंजों रायलायनायनि थाखाय लेंहरजानाय हाबाफारि बेबायदि जिहेतु बेबायदि टाइम शेड्युल बा बेबायदि प्रग्रामबो खालामाखैमोन बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ थोंजोङै लोगो हमनायबो जायाखै एसे बर' हारि हिसाबै बाथौ गौथुमनि जि जथुम्मा बेयाव फैदों बा आर'जनि हाबाफारियाव फैदों जों भेरि माच वेलकाम बिथाङा बर' हारिखौ आरोबाव गोथौयै गुवारै बुजिथों खिन्थु एकर्डनि जि मोनसे कमिटमेन्ट आरो जि पलिटिकेल जि मोनसे कमिटमेन्ट आरो पलिटिकेल जि मोनसे बिथांनि जि मावफुंनांगौनि जि मोनसे विल बेखौ बिथाङा डेफिनेटलि मावनांगोन आरो टाइमलाइनखौ होदों खिन्थु बे टाइमलाइनाव बेसेबांखिनि कमप्लिट खालामखो आरो बेसेबांखिनि आद्रा दङ बिनि मोनसे फुल फ्लेजेड एसेसमेन्ट खालामनायनि उनाव नेक्स्ट मावफुंनायनि थाखाय मोनसे टारगेटखौ सेट खालामनांगौ जों बेखौसो खावलायो जिहेते एकर्डआ 4 बोसोर जाबाय फैबाय थानाय समाव 24निफ्राय जुदि बिजेपिआ बा एनडिए गभर्नमेन्ट जुदि फर्म खालामाब्ला एकर्डआव माबाफोर इफेक्ट गोलैगोन नामा जायखि सरकार फैया मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे अबजारभेसन आरो जि मोनसे अबजेक्टिभ बे क्लियार जे सरकारा एकर्डखौ खालामो सोरनि टाइमाव एकर्डआ जादों बेजों खोथा गैया आरो दिनै जाय सरकारा दङ बिथांमोना जिहेतु कमिटमेन्ट होनानै दोनदों बै टाइमाव 2003आव दिल्लीयाव एनडिएनि अटल बिहारी बाजपेयी एलके आडवाणीनि सरकार दङमोन आरो आसामाव तरुण गगৈ कंग्रेसनि सरकार दंमोन दिल्लीयाव बिजेपि एनडिए आरो आसामाव कंग्रेसनि सरकार दंमोन खिन्थु उननि समाव दिल्लीयाव इउपिएनि सरकार फैदों मनमोहन सिंह बा सनिया गान्धी बिथांमोननि माने मोननै टार्म बिथांमोना 10 बोसोर सरकार सालायदों आरो आसामावबो कंग्रेसनि सरकार दङ थेवबो बिटिसि एकर्डनि माखासे दफाफ्रा इमप्लिमेन्ट जादों माखासे आद्रा थादों 95 भिलेजआ हाबनांगौमोन हाबाखिसै आरो बेयाव माखासे काउन्सिल लेभेलाव जिखिनि बेयाव लिरनाय दङमोन दफायाव बे खामानिफोरा जाफुङाखिसै दा बेखायनो जों सानो जे सरकारा जायनि फैया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेसार होलाङो प्रेसार ग्रुप हिसाबै आरो दिनै जाय सरकारा दङ बे सरकारा जि कमिटमेन्ट होदों बे सरकारखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखाङो आरो जों बेखौबो बुंदों जे जुदि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जायाबा जों गणतान्त्रिक पन्था लानोबो गोनां जानो हागौ आरो बिनि थाखाय समाजो जोंखौ थिनगोन बे बाथ्राया क्लियार नैबे बिथिंजोंनो नोंथांनिफ्राय आङो मोनथिनो लुबैगोन जिहेतु दिनै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ जुदि फालिगोन बा बावैसो समनि उनावनो बेनि अनगायै गुबुन मोनसे बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे फैबाय थानाय जिखुनु नैबे बोसोरसालि जथुमा जे खुंनो थांगासिनो दङ माबायदि सोलिदों प्रिपारेसन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 2, 3 आरो 4 फेब्रुवारियाव गलाघाटनि जि हिरिम्बा नोगोर दिल्ली सालाव खुंनो गोनां जथुम्मा बेयाव कमप्लिट प्रिपारेसना सोलिगासिनो जोंनि जि गिबि साननि हाबाफारि बेयाव बादायलायनाय माखासे कम्पिटिसन थागोन लिटारेरि कम्पिटिसन भलिबल आरो काबादि आरो लोगोसेनो जोंहा कालचारनि कम्पिटिसन थागोन डेलिगेट जोंहा जागोन आरो डेलिगेटआ पियरलि माहारि दानाय आरो माहारिनि इसिङारि जिखिनि थासारिफोर दङ बेनि सायाव सावरायगोन आरो जातीयताबादखौ लानानै जोङो बयबो कमिटेड जोङो साफ्रोमबो जातीयताबादनि साफा साफा कर्मि आरो बे हिसाबै डेलिगेटआव एकर्ड इमप्लिमेन्टेसना प्रायरिटि मोनगोन इमप्लिमेन्ट जानाय आरो इमप्लिमेन्ट जानो आद्रा थाबावनाय नेक्स्ट डेआवबो आरो डेलिगेट दङ नेक्स्ट डेआव जोङो माने एजुकेसन सोलोंथाइखौ लानानै बिमा रावनि बिजोङाव जों बोरै गुन गोनां सोलोंथाइखौ लाबोनायनि थाखाय आरो मा मा मावबावनांगौ दङ सेकेन्ड पार्टआव जोङो मोनसे आरो सेमिनार डिसकासन लाखिदों बे जाबाय इयुथ एन्टारप्रिनियर्स आरो बिसोरनि जि आनइमप्लयमेन्ट पार्ट बेखौ सुस्रांनो थाखाय इमप्लयमेन्ट जेनेरेसन आरो लाइभलिहुडनि थाखाय सास्टेनेबल लाइभलिहुडनि थाखाय मा मा हाबा मावनांगौ माखासे एक्सपार्टखौ जों लिंहरदों
आरो अपेन सेसन नेक्स्ट डेआव जोङो हाबाफारि लादों कालचारेल रेलि लोगोसेनो गुबुन गुबुन हारिनि वमेननि थाखाय स्पेशल डेलिगेट सिटिं जोंहा जागोन आरो बेयाव बड' वमेन जि कोअर्डिनेशन दंमोन बेखौ दाफामफिननानै मोनसे गोदान जोङो महर होनो नागिरदों आरो बे बेलायाव अपेन सेसननि जि हाबाफारि दङ आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों हांख्रायदों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिटिआरनि मानगोनां चिफ आरो बेबायदिनो गोबां आलासिफोर दङ आरो नागालेण्ड इउनिभार्सिटिनि चेन्सेलर डक्टर समुद्र गुप्त काश्यप बिथाङा जोंनि गाहाय आलासि दा बेयाव पलिटिकेलि गिबि मन्थ्रि बिथाङा एकर्ड आरो बर' हारिनि एसपिरेसननि सायाव जातीय संगठननि जथुमाब्लाबो बिथाङा बेयाव बाहागो लानानै जिहेतु जोंहा मोनसे पलिटिकेल जि मोनसे एजेन्डा पलिटिकेल जि मोनसे सलुसन एकर्ड इमप्लिमेन्टेसना दाबो कन्टिनिउ सोलिगासिनो दङ बेखायनो बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो गुबुन मोनसे एकाडेमिक आरो एजुकेशन आरो फिउचाराव माने स्टुडेन्टनि जेनेरेशन बा बिथांमोननि इयुननि थाखाय जोङो माखासे एकाडेमिशियानफोरखौ हांख्रायदों दा बयबो बाहागो लानांगौ जोङो खावलायबाय आरो थारैनो बे जथुम्माया मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन जिहेतु बे नागालेण्ड बर्डाराव आरो गलाघाटआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि बिथांमोननि रैखाथि बिथांमोननि इयुनखौ नोजोर बोनानै जों बेयाव खौसेथिनि मोनसे मोन्थोरजों जथुम्माखौ जों खुंनो नागिरदों दिनैनि जिहेतु जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारियाव बिटिआरनि बा रायजो राजाफोरखौ आरो लोगोसेनो एबसुनि जाखिनि बेवहाय रायजो राजाफोर दं थामिनबा खामानि बिबानगिरिफोर दङ बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माबाफोर मेसेज गोदान खोनानो मोनगोन दिनैनि बे सुबुं गौमा बा बे मोनसे जोङो रेलिबो खालामनो नागिरदों पिसनि बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि जोंनि मोनसे गुबै रल आरो रेसपन्सिबिलिटिमोन एकर्डखौ लानानै आरो बे मावफुंनायनि बेलायाव जों माबायदि बेखौ माने स्टेप बाय स्टेप जोङो बेखौ हाबाफारिफोरखौ मावफुंखो बिनि सायाव रायजो राजाफोरनो जोङो क्लियार मेसेजखौ होगोन आरो इयुननि समाव जोङो स्ट्रेटेजिक आरो डिप्ल'मेटिक आरो पलिटिकेल जि मोनसे प्रेसार खारन एकर्ड मोनसे खालामनाया जेसेबां गोब्राब आन्दलन खालामनायाथ' बिराद गोब्राब थैनाय आरो थांनायनि माने मोनसे डु अर डाइनि मोनसे माने चेप्टार बेयाव जोङो जिउ गोमानोबो गोनां जानो हायो आथिं आखाइ जोङो बायनोबो गोनां जानो हायो जेरावबो थांनो गोनां जानो हायो थिग बेबायदिनो एकर्ड खालामनायाबो स्ट्रेटेजिक आरो डिप्ल'मेटिकेलि गभर्नमेन्टजों बार्गेनिं खालामनानै जोंनि हप्स आरो एसपिरेसनखौ चार्टार अफ डिमान्डनिफ्राय एमअएसआव लिरहोनानै लाबोनायाबो जोबोद गोब्राब खामानि खारन बेयो सिलाय लानानै जुजिनाया जेसेबां टाफ कलमजों एमअएसआव लिरनायाबो एखे रोखोमनिनो गोब्राब खामानि आरो बेखौ बार्गेनिं खालामनांगौ जायो बार्गेनिंनि थाखाय नोंनि स्टेन्ड आरो नोंनि पजिशना मजबुत जानो गोनां जायो सेम स्पिरिटआव एकर्ड मोनसे जाखांनायनि उनाव जिहेतु मोनसे नर्मेलिसि फैयो दिनै एनडिएफबिआ मोनब्रै आफाद दंमोन डिसबेन्ड जाबाय एनडिएफबि आफाद गैलिया न' डाउट माखासे सुबिदानि थाखाय एक्स एनडिएफबि फराम दादों बे आलादा मेटार इउबिपिअ आफादा दिनै दङ खिन्थु बिथांमोननि आगोलनि दैदेनगिरियाबो दिनै इउबिपिअनिफ्राय माने गुबुन मोनसे प्लेटफर्माव थांबाय दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो भेरि माच टाफ आरो भेरि माच माने स्ट्रेटेजिक आरो बियो जोबोद मोनसे चेलेन्जिं होननानै आं बुंनो सानो आरो बिनि थाखाय जथेस्थ बार्गेनिं केपासिटि बार्गेनिं पावारा मजबुत जानो गोनां जायो आरो जोङो जुदि पलिटिकेलि फेक्टर पलिटिकेलि जोङो जुदि मोनसे गावखौनो माने माने बिनि फेक्टर हिसाबै बार्गेनिं केपासिटिखौ जोङो जेब्लासिम मेनटेन खालामनो हागोन गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलावनो जा बा हारिनि खौसेथिखौ स्टेन्ड होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि लेभेलाव जोङो प्रेसार होनो हागोन बा जों जि लेभेलनि प्रेसार होबोबाय थादों बे लेभेलावसो एकर्ड इमप्लिमेन्टेसना आबुङै मोनसे रिजाल्ट जोङो मोनहैगोन आबुङै 100%नि बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो रायजो राजानो जोङो बेखिनि बाथ्राखौ फोरमायगोन आरो रायजो राजाया डेफिनेटलि बुजियो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बयहाबो मोनसे बिसास आरो फोथायनाया दङ आरो गासै रायजो राजाखौनो जोङो बिसासाव लानानै जोङो उननि हाबाफारिखौ मावनो थाखाय आवगाय जातीयताबादाव खुनु कम्प्रमाइज गैया
एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव कुनु कम्प्रमाइज गैया आरो बिनि थाखाय एबसुआ गावनि स्टेन्डआव थानानै हाबा मावलांगोना रोखा। नंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां आरो बिथांनिफ्राय बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दिनै जिहेतु 4 बोसोर आबुं जाबाय आरो बेखौनो क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव बिथांमोना सेलेब्रेसन बावैसो समनि उनावनो बिथांमोना खालामगोन आरो बेनि सायाव बिटिआर एकर्डआ माबायदि मावफुंजाखो बेसेबां मावफुंनो गोनां दंबावो दा बेनि सायाव बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मोनथिनो हाबाय रायजो राजाफोराबो गोबाङैनो बिथांनिफ्राय जों मोनथिनो हाबाय एनडिबिनि केसनि बाथ्रा बिथाङा रोखा फोरमायबाय माबायदि आवगायनानै दङ सिमा बारायनायनि बाथ्रा मिरुजों सावरायनायनि थामहिनबा भारत सरकारजों सावरायनायनि बिथिङाव माबायदि जादों गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय जों मोनथिनो मोनबाय आरो बे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ जिहेतु बावैसो समनि उनावनो नैबे रेलिजों लोगोसेनो हाबाफारि गोबां दङ दा बेनि समखौ नागारनायब्ला नोंथाङा दान्दिसे जाबाय बेनि थाखाय गोजोननाय थाबाय। जोबोद गोजोननाय थाबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो बिथांमोननिसिम आरो नोंथांनिसिम। मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो